ni singwai singkiro jaga je root block taimani tabu tu jeratai prosesan bekakti kuno kau Agora kaya koilan no media no an khane khane mana ya sara no kagus ni babe tau gara tei profession hose kuno kok kaya ko जों आबोनि बागनि दुखित जे जोंनि जम्पुइजला ताकारजला एरियाव एमन जे शान्ति शृंखलाव जों दङ बरक तिने हाइजराव बरक नादि तिते दिसि जखन त इलेक्शन नांनानै दिगलार फ्रुन थेके बरक सिने अ ताकारजला जम्पुइजला अशान्ति खाइमानि इंगे ताबो बाहायनो सिने बरकना एरें बरक মাজরারে ওই খরকসা সিনি জম্পুইজলা বিসিনি চেয়ারম্যান 3 তারিখে হর 2 টাইম জরাव বরক রমিতলাংখা বিনি ইয়াগুলো তাই আবনি বনই রমিতলাং মানে পরে তাই 16 জনানি बुमुं तंगनि जों खोनावो अबनो तैनो जों तिनि रुट ब्लक खायो बरक प्रशासन जों कयो ताइ सिनि मुख्यमंत्री बजतनि बागिनो मुख्यमंत्री बन भानि जों कयो सिनि बरक न खेले ब एरें खेमो हाइके रमदि तनि रुव बरंनि खानादि खोले आमस्तै गुरि वइ नादि ब अर जागाव बरक गुलि रुव अर बुम रुव हाइपनो बरक ताबसो जराति खरकसाना बरक रमिया एरेस खाइमान नुगे खो इंगे बरक ताबसो जराति बरंनि के बरक बगतसिं हाइ जागाव बरक चबै चारि खान्दि तनि रुव अबनो जों तिनि साना नायो सिनि जों अब तिनि टिडाब्ले बंगैया जों बुमा बदल तिनि जनसाधारण से जों तिनि अर रुट ब्लक फायो जों तिनि जे रनजित देवर मा रमजाक माने आबोके तामनि बागै रमजाखाबो अबनो जों कामके जों सासुक मायान निमा सासिनाय बनो तामनि बागै माजरा खलाय रमखा बरके होनो जे 3 तारिखो तिनि बिजय मिছিল दंगो तिनि जम्पुइजला एरियाव इंगा जों त तंथौसा त तिनि एमडीसी मानै जों त बिजय मिছিল सावनि दंगो बरंनि पार्टी अफिस त साबजन एते खायके जों आबो त जों साइमानिया बर आबनो न ब खायै बेरै बनरम होनि जों किसा खोनावता गाबो त आबो त ओंनानि क गिया ता मके ब त बिजय मिছিল से इनभल्व खायब मुसुब मसाके जों मसारै रेलेर खाय दं ब बजारा थांया जागाव ब बाय खाय दं नैबा अबन बागे एरें बनरमान बागे जों जाजाया ताइ त आबन बागे तिनि एलाका बासि जों बासावै तिनि रुट ब्लक खायो जे तमुनो तिनि जे रनजित देवर माने फियो ग्यांके न रंनि चबा अबके बुसु जरातै संनाय अब त सिनि हाय को सिनि पार्टीनि लिडार कुसु लेभेलनि बरक बाय जों सालायि न दङ जदि न बन गोजां खे फियो ग्यांके त ताइसा आलादा स्टेप ना जागि मानो अब पार्टी न हति न अब खायजांनाय ता तिनि जे जम्पुइ आम चायो ब थाया कासो जागै दं जम्पुइ आम चायो सिमिनो 4 जागाव अब खायजागै दङ बनकुमारी ताबुक अर स्कुल गानाव हाइकायो गेस एजेन्सी गानाव त किसांकाय पया चंगनिव नेनि सिनेमु आनि मुंकाय अ जम्पुइजलानि न दसे करन कला ताबुक सागजरा अब हाइके जे लामा कासो जाक दंमानि बा स्ट्राइक खायजाक दंमानि बिसिङाव कोनो जोंजाल केबे मङम हाइ फाइमानो नुना नुकजाक ताबुक सुजराले इको ताबुक 12 तामु तंखा ताबुक सुजरा कोनो जोंजाले नुकजागिया खोता जों गोसां खेन शान्ति बाबे न जों रुट ब्लक खायलाय दंनायखौ तिनि 6टा नि सिमि नरक जे रुट ब्लक आचुकमानि प्रशासननि बखाक्तै कायसा कायनिफानो कक सानालनि बागै बरक फादा फायजाखा तिनि बिसिङाव ताबुक सुजरा तै फायजियाको हंगा तिनि नि नरकनि 12टा नाकारदि साइरिकनि 6टा जरा नंनि स्ट्राइक दंनाय साइरिकनि 6टा नि बिसिङाव प्रशासननि बखाक्तै कक फिरं मं फाया हंगा नंनि बबहाय याप्रि दंनाय बसकांनि साल अब आलादा स्टेप बुंनाय सिनि कुसुक महल सिनि पार्टीनि लिडार बाय सालाय जों आलादा स्टेप बुंनाय जतिनि बरक 6टानि टाइम जति कोनो किसि जन सल्युशन कक सायांकाय अब सिनि अपर महल जन जे पार्टीव सिद्धान्त माने आबनो आलादा स्टेप ना जांनायता तिनि बसकरक बरक गोबां फायै नरकनो लगिरखा सिनर 4टा जे जों अब खायमाने रुट ब्लक खायमा जागा त प्राय 250 300 दं नाय कायसा जागा जागा बेलाके हामबाय ना दाति मा फियगनाय नि ताखौ रन्जिन रमितला माने दाति मा फियगनाय एक चबा चली नाय एक चबा चली खा दाति फियका जों गुलि नांखा गुलि जानाय एक चबा चली खा एरें एरेस खायमान दाति मा फियगनाय